गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो गावसोरनि बेसेन गोसा समखौ गारनानै आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बे समाव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। तो ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों सानै मानसिनि कमेन्टखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आं बे भिडिअखौ लानानै फैदों। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे स्किप खालामा लाजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव फिसा खोथा बा बाथ्राखौ मिथिनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गोबाव खालामालाबानो बिथांमोना सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों, अब्ला बे समाव नोंथांमोनजों आङो शेयार खालामनि आरो बिथांमोननि जे कमेन्ट आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि। तो गिबियावनो फलेन मुसाहारि, अब्ला बे समाव बिथां फलेन मुसाहारिखौ आं बे समाव हाजासे वेलकाम खालामदों आरो आंनिफ्राय आङो थेंक इउ आङो जासिहरदों बिथांनि कमेन्टनि थाखाय। आरो जुदि बिथां फलेन मुसाहारिया आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आङो बेखौ खावलायहरनाय जाबाय। तो अनसाखा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथाङा आंनो बेबायदि कमेन्ट हरदों, आंनि मुङा फलेन आदा, गय जाग्रा थांखु जाग्राफ्रा पाप जायो नामा अन्नानै खिन्थाहर। तो उनजाखा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथाङा आंनो बेबायदि कमेन्ट हरदों आरो बिथांनि जे कमेन्टखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै लानानै फैबाय जेन' जोंनि सोरबा सोरबा बयबो मिथिनायफोर बायदि। तो आसा खालामो नोंथांमोना बे समाव बिथां फलेन मुसाहारिनि कमेन्टखौ खुब रोखायैनो खोनाबाय। मा कमेन्ट हरदों बिथाङा, जे गय जाग्रा थांखु जाग्राफ्रा पाप जायो नामा अन्नानै खिन्थाहर होननानै आंखौ रिक्वेस्ट खालामदोंमोन। नाथाय बिथांनि माजों रिक्वेस्ट खालामदोंमोन आं मिथिया, ना मेसेज लिरनानै हरजानो लुबैदोंमोन ना भिडिअ लाबोजानो लुबैदोंमोन, आं बे मेनसन खालामैखाय आङो भिडिअखौनो दिनै लानानै फैबाय। आरो बिथां फलेन मुसाहारिल' नङा, बिदिनो गोबांथार जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफ्रा, सेंग्रा सिख्ला बा बिमा बिफाफ्रा मिथिथों होननानै उइथ माय स्मल नलेज आं बे भिडिअखौ दिनै लानानै फैदों। बिदिनो दिनै गोबांथार जोंनि गेजेरावहाय गिदिर गिदिर गोरों गोरों ना इसोरनि दासफोर दिनै दङ, अब्लाबो आंनि हानायनिफ्राय आं बे भिडिअखौ दिनै लानानै फैदों। अब्ला बे समाव जोङो मिथिनानै लानि अनसाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां फलेन मुसाहारिनि कमेन्टनि दुवारै। जोंहा बाइबेलावहाय डाइरेक्ट लिरनाय गैया बा डाइरेक्ट बेबायदि बुंजानाय गैया बा बाइबेलाव बेबायदि बुङाखै जे गय थांखु जानाया पाप जायो होननानै। अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय बियो नङादि बाइबेलावनो लिरनाय गैखाया जोंहा मोनजाखायो जाखानांगौ, बे नङा। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। तो अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय बे गय थांखु जानाया नोंथांमोना मिथिगौना जोंनि फिजिकेलि देहाखौ बा जोंनि देहाखौ मा खालामो, माब्लाबा माब्लाबा समाव गोबांथार मा खालामो बे निसा जानायफ्रा जोंखौ जोंनि देहाखौ खहा गोनां खालामो, जोंनि देहाखौ नस्थ' खालामो, हेल्थ इस्यु खालामो आरो जोंनि जे जेन्टिलिटि बे जेन्टिलिटिखौ नेवसिगार होयो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना बेखौ मिथिगौना? तो बे भिडिअखौ जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय दङ, स्पेसियेलि जों ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनि थाखायसो आं स्पेसियेल बे भिडिअखौ दिनै खालामनाय जादों। तो मा होननानै आं नोंथांमोननो शेयार खालामबाय जे बे गय थांखु जानाया जोंनि देहाखौ ना खहा गोनां खालामो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर हेल्थ इस्यु खालामो। जुदि जोंनि देहाखौ बे गय थांखु जानाया खहा गोनां खालामोब्ला मा जानाया मोजांसिन ना जायैया गाहामसिन? नोंथांमोनानो बेखौ बिजिरदो। मानोना जोंनाव बयबो बिजिरनो हानाय जोंनियाव साफ्रोमनावबो दिनै गियान दङ। आरोबाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नङा, जों साफ्रोम ख्रिस्टियानफ्रा बेखौ मिथिनाया इनायनो गोनांथार। मा बयबो ख्रिस्टियानफ्रा बेखौ मिथिनाया गोनांथार जे जोंनि ख्रिस्टियानफोरनि
जे जोंनि देहा जे इसोर जिसु ख्रिस्टआ जे देहाखौ जोंनो होदों बे देहा बे सोलेरा इसोरनि मा खुलुमग्रा मन्दिर होननानै बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोयो। त' बेनिखायनो जों ख्रिस्टियान साफ्रोमबो बेखौ मिथिनाया इनायनो गोनांथार जे जोंनि ख्रिस्टियानफोरनि जे देहा इसोरा दे जोंनो बे देहा सोलेरखौ होबाय एसेबां समायना रमायना एसेबां मोजाङै जोंनि बे देहाया मानो इसोरनि थाग्रा मन्दिर बा इसोरनि खुलुमग्रा मन्दिर। नोंथांनि जे देहा बे देहाया इसोरनि खुलुमग्रा न'। जों साफ्रोम ख्रिस्टियानफोरा बेखौ मिथिथारनांगोन। मिथिथाराब्ला जोङो मा इसोरनि बोराबनायखौ जों दिनै मोननांगोनबो नाजावनानै लानांगोनबो। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव बेनि बाथ्रायाव गोथौसिनाव थाङैनि सिगां आरोबाव नोंथांमोननो आङो गिबियावनो बाइबेल सिरिफोरसो फरायनानै खोनासंहोग्रोनो आं आखायाव लाबाय बिथां पलेन मुसाहारिजों लोगोसे नायगिरि साफ्रोमजोंबो। आं बे समाव फरायनानै खोनासंहोनि। थ' बेखौ मोननो हागोन 1 करिन 6 बालाबनि 19निफ्राय 20 सिरिसिम आं फरायनानै खोनासंहोनि। 1 Corinthians chapter 6 verses 19 and 20 आं फरायनि जिसुनि मुङै मा बुंदों। नङाब्ला नोंसोरनि मोदोमानो नोंसोरनियाव थानाय आरो नोंसोर इसोरनिफ्राय मोननाय गोथार जिउनि खुलुमग्रा न'। मानोना होनना बुंदों नोंसोरनियाव थानाय आरो नोंसोर इसोरनिफ्राय मोननाय गोथार जिउनि खुलुमग्रा न'। नोंसोरनि मोदोमानो होनना बुंदों नङाब्ला नोंसोरनि मोदोमानो नोंसोरनियाव थानाय आरो नोंसोर इसोरनिफ्राय मोननाय गोथार जिउनि खुलुमग्रा न'। आरो नोंसोर गाव गावनि नङा होननानै नोंसोरो मिथिया खोमा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननो आङो गले गले फरायनानै खोनासंहोबाय बे 19 सिरिखौहाय। जोंनि मोदोमानो मा होननानै बुंदों इसोरनि खुलुमग्रा न' होननानै बे 19 सिरियाव बुंदों। आरो जोंनि जे मोदोम बे मोदोमा जोंनि नङानो। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाइबेल सिरिखौ खुब गाहामथारैनो जोङो मिथिथारनानै लानो नांगोन ख्रिस्टियान बिदा फंबाय साफ्रोमबो। 20 सिरिखौ फरायनानै खोनासंहोबावनि मा बुंदों। मानोना नोंसोरो दाम होनानै बायजाबाय बेनिखायनो नोंसोरो गाव गावनि मोदोमाव इसोरखौ समायहो। सोरनो नोंथाङाबो जों साफ्रोमबो दाम होनानै बे इसोर जिसु ख्रिस्टजों बायजाबाय बेनिखायनो जोंनि मोदोमाव निसा बुस्थु जानानै समायहोनांगौनि जायगायाव माखौसो समायहोनांगौनो जोंहा बे इसोरखौ जोंनि मोदोमावसो जोंहा समायहोनो नांगौनो। बाइबेला बुङाखै निसा बुस्थु जानानै गय थांखु जानानै जोंनि मोदोमाव समायहोनांगौनि थाखाय बेखौ बुङाखै। मानोना जोंनि मोदोमानो मा होननानै बुंदों नोंसोरनि मोदोमानो नोंसोरनियाव थानाय आरो नोंसोर इसोरनिफ्राय मोननाय गोथार जिउनि खुलुमग्रा न' होननानैसो बुंथारदों जोंखौ। बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे मोननै बाइबेल सिरिखौ खुब गाहामथारै मिथिबाय। जुदि जोंनि मोदोमा जोंनि नङाब्ला आरो जोंनि जिउआ बा जोंनि देहा सोलेरा इसोरनि खुलुमग्रा न'ब्ला मा बा इसोरनि खुलुमग्रा न'खौ जों बे निसा जानानै गय थांखु जानानै जोङो खहा गोनां खालामगोन नामा नस्थ' खालामगोन नामा। मानोना जोङो जोंनि नङानो इसोरनिसो। मानोना जोङो इसोरजों दाम होनानै जोङो बायजाबाय। बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना मिथिगौना गोबांथार ख्रिस्टियानफ्रानो मोजां इसोरनि हाबा मावग्रा ख्रिस्टियानफ्रा मा खालामो गय थांखु माब्लाबाबो जाया। मानोना बिथांमोना दिनै बेखौनो मोनदांदों आरो बुजिदों बिथांमोना जे जोङो इसोरनिसो बे संसारनि नङा आरो जोंनि देहाया इसोरनिसो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो आसा खालामो बिथां पलेन मुसाहारिया बे बाइबेल सिरिनि गेजेरजों खुब गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै आं मिजिंथिहरदों। आरो जोङो एसे गोथौआव थांबावनि। दा जुदि गय थांखु जानाया जोंनि देहाखौ खहा गोनां खालामोब्ला बा प्रब्लेम्स लाबोयोब्ला जोंनि देहायाव गय थांखु जानायफ्रा बियो माबादि नुजागोन जों एसे सिन्था खालामनि ना। बियो इसोरनि बाथ्राखौ नेवसिनाय सिफायनाय नुजागोन ना नुजाया। बे गय थांखु जानाया इसोरनि बाथ्राखौ नेवसिनाय सिफायनाय बे दिनै नुजागोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर
जों जुदि निसा बुस्थु जानानै जोंनि देहाखौ जुदि जोङो नस्थ' खालामनानै जों जुदि लायोब्ला मानोना जोंनि देहाया जोंनि देहा सोलेरा जोंनि जिउआ इसोरनि खुलुमग्रा न' आरो जोङो नायबावनि बे बाइबेलाव दि बुंथारदों गोथौवैनो जे जोंनि देहाया टेम्पल अफ द हलि स्पिरिट बा इसोरनि खुलुमग्रा न' बेखायनो अनसाख्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों ख्रिस्टियानफ्रा गाव गावनि देहाफोरखौ गाव गावनि देहा सोलेरफोरखौ खोब साबधानै लाखिनो नांथारगौ अनसाख्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों आरो बे भिडिअनि गेजेरजों बे बाथ्राफोरजों जों ख्रिस्टियानफ्रा गय थांखु मोनजायो ना मोनजाया जाजायो ना जाजाया खोब गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आं बेखौनो मिजिंथिहरबाय बिथां अलेन मुसाहारिजों लोगोसे हामबायसै अब्ला जोङो मोनसे कमेन्ट जोङो नायबावनि गुसुङैनो बे समावहाय थ' बिथाङा आंनो गोबावसै कमेन्ट लिरनानै हरनाया थ' बिथांनि नामानो जाहैबाय फुंबिलि बसुमतारी आरोबाव बिथां फुंबिलि बसुमतारीखौ दिनैनि बे माने कमेन्ट मेसेज भिडिअआवहाय आं वेलकाम खालामबावदों आरो बिथांखौ आंनिफ्राय थोजासे थेंक इउ आङो जासि हरबावदों थ' बिथां फुंबिलि बसुमतारीया आरोबाव आंनो कमेन्ट लिरनानै हरबावदों आंनि भिडिअखौ नायनानै थेंक इउ आदा नों अननानै ख्रिस्टियानफोरा मुर्ति खुलुमनो मोनमारो ना मोनमारा बेनि सोमोन्दैबो भिडिअ लाबो आदा होननानै बुंदों अनसाख्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समावहाय बे कमेन्टनि गेजेरजों आं गिबियावनो बेखौनो बुंनानै दोनग्रोनो सानबाय जे जों ख्रिस्टियानफ्रा माब्लाबाबो मुर्ति खुलुमनो मोना मानोना जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला जोंखौ मुर्ति खुलुमनो एलाउ होआखै अब्ला फै जों बे समाव बाइबेलनिफ्रायनो फरायनानै खोनासंज्लायनि 1 करिन्थ 10 बालाबनि 14 सिरियाव बेबायदि बुंदों बेनिखायनो आंनि अनज्लायग्रा लोगोफोर मुर्तिफोरखौ दा खुलुम 1 करिन्थ 10 बालाबनि 14 सिरियाव गोथार बाइबेला दिनै जोंखौ माना खालामबाय मा होनदों बेनिखायनो आंनि अनज्लायग्रा लोगोफोर मुर्तिफोरखौ दा खुलुम आरो मोनसे बाइबेल सिरियाव बेखौ मोननो हागोन लेबि बिजाब 19 बालाबनि 4 सिरियावहाय बुंदों नोंसोरो आंखौ नागारनानै मुर्तिफोरखौ खुलुमनो नाङा आरो मुर्तिफोर दानानै दा खुलुम आंसो नोंसोरनि फोरबो इसोरा खोनाबायना अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बिथां फुंबिलि बसुमतारीजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ आसा खालामो नोंथांमोना जों ख्रिस्टियानफ्रा मुर्ति खुलुमनो मोनो ना मोना बे मोननैसो बाइबेल सिरिनि गेजेरजों खोब रोखायै मिथिबाय बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरबाय थ' हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों आरो फैगोन समफोराव आरोबाव नोंथांमोनजों भिडिअनि गेजेरजों लोगो मोनबावथों होननानै फोरबो जिशु ख्रिस्टनियाव मिजिंथिनानै दिनैनि बे गुसुं कमेन्ट भिडिअखौ बेयावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय